दिनै 7 अक्ट' दिनै जोङो खुंनो लानाय खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि बोसोरसालिया जथुम्मा आरो बेजों लोगोसेनो 6थि बोसोरारि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जथुम्मा बे जथुम्मानि बानजाय आफाद जि बानजाय आफादखौ दिनै जोङो सानजारि नोगोराव थानाय बोखावजाय लखिमपुर जिल्ला XBLT वेलफेयार ससाइटिनि जोङो अफिसखौनो दिनै बानजाय आफादनि मावख' हिसाबै जोङो लाथ'बाय। दा बेनि अफिसनि गेजेरजोंनो जोङो जे फैबाय थानाय जे 30, 31 आरो फेब्रुवारि 1, 2026 अक्ट'आव जे सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों जि खुंनो लानाय हाबाफारि बेनि माखासे मावनो गोनां हाबाफारिफोर दङ। बिजाब बर'नायनि खोथा दङ, बानजाय आफादा बिसम्बि बर'नायनि खोथा दङ आरो खौसेथि बर' सुबुं आफाद आरो धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादा खुगा लाइसि बर'नायनि खोथा दङ। दा जों बेखौ फारि फारि जोङो दानिफ्रायनो जोङो डिपार्टमेन्ट वाइसआव जोङो मावनो थाखाय जोङो बिथोन होनानै दोनदों। दा बिथांमोना बेबायदियैनो खामानिखौ मावलांगासिनो दङ। आसा खालामदों जे जों दिनै बोखावजायै लखिमपुर जिल्ला बा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जोंनि सानजारि नोगोर सिमेन्ट-सापरि बा धेमाजि जिल्लाखौनो जों होननांगोन। जोंनि जायगायाव जे जोङो जिहेथु माखासे गिदिर गिदिर मिटिंफोरखौबो खुंबाय थादों आरो जों जिहेतु खौसेयैनो दङ जे जोंनाव थानाय बिभिन्न जाति जनगोष्ठीनि जे आफादफोर दङ जोङो जिहेतु जयैनो दं हिसाबै जे जोङो बानजाय आफादावबो गोबां बिबानाव जे जोङो सोसननानै लानाय जादों गुबुन हारिनिफ्रायबो आरो जोंनि अर्गेनाइजेसनफोरनि माखासे दैदेनगिरिफोराथ' फ्राय जोंना बेवहाय दंखाजोबो। जों डिपार्टमेन्टखौ अलरेडि गासैबो जाबाय, खिन्थु मोनफा मोननै एसे दंबावो। जों बेखौ दिनैनि गेजेरजों जोङो सोनानै आबुं महर दानानै लागोन। दा बेखौ जोङो दानो थाखाय जोङो दान्दिसे उनाव जिरायनानै मोनसे हाबाफारि लागोन। बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो थि खालामनानै लानाय जागोन। फुंबिलिनि गोजोन हामलायनायजों दिनै रिपर्टार बिथांमोनखौ आङो बरायनानै लाग्रोदों। बेनि गेजेरजों जोङो दिनै फैगौ जानुवारि दाननि 30, 31 आरो फेब्रुवारिनि 1 खालाराव जानो गोनां खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि बोसोरारि जथुम्मा आरो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि 6थि बोसोरारि जथुम्मानि जि जानो गोनां बानजाय मेलनि गाहाय मावखुलि, बे मावखुलिखौ जों दिनै बेखेवनाय जाबाय। दाखालि बावै थांखि आजावखानाय बायदियै दाखालि 5 अक्ट' खालि थांखि आजावखानाय बायदियै जों बेखौ दिनै बेखेवनाय जाबाय। दा बेनि गेजेरजों जोङो दिनैनिफ्राय गासैबो साब कमिटिफोरखौ जोंनि दानानै लानाय गासै 32टा साब कमिटिफोरखौ जोङो दिनैनिफ्राय फुल पर्जायाव खामानि मावनो थाखाय जों बिबान होनोसै आरो जोंबो बानजाय आफादनि मेइन बडिया दिनैनिफ्राय जों खामानिफोरखौ मावनो सुरु खालामसै। दा बेनिखायनो जोङो दिनै बे फुंबिलि समाव गोजोननायजों बयखौबो जोङो खावलायनो सानदों जे फैगौ जि जोंनि जानो गोनां कनफारेन्स, बे कनफारेन्सआव आसामाव थानाय गासै गं 22 जिल्लाजों लोगोसे जोंनि बर' थानाय गुबुन गुबुन रायजोफोर जेरै मेघालय, त्रिपुरा आरो वेस्ट बेंगल, अरुणाचल प्रदेश, बेजों लोगोसे जोंनि गुबुन रायजो, गुबुन हादोर नेपाल आरो बांलादेशनिफ्राय बर'फोर फैगोन। दा बेवहाय जोङो थांखि लानाय बायदिबा बा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा जोंनो रिपर्ट होनाय बायदिबा बाहेरनिफ्राय फ्राय 5,000निबो बांसिन डेलिगेट्सआ बेवहाय लागोन। आरो बेजों लोगोसे जों दिनै मोनसे गोदान थांखि आजावनाय जादों जे खोनासंहोनो थाखाय जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जि जथुम, बे जथुमखौ बयबो रायजोफोरा जाहाथे मोजाङै मिथियो। बेनि थाखाय जों एबार गोदान मोनसे नोजोरजों जे अबजारभार डेलिगेट, नोजोरबोआरि डेलिगेट्स मोनसे जोङो हानजा जों बेवहाय बाहागो लाहोगोन। दा बेनि गेजेरजों जोंनि बे कनफारेन्सआ फ्राय 20-30 रोजा जोङो सानसेयाव गेदारिं जों सिन्था खालामदों। बेनिखायनो जोङो दिनै बानजाय आफादा जानजि खाफ्रादों जे जोंनि कनफारेन्सखौ जोङो गाजा गोमजायै खोब मोजाङै जोङो जाफुंनो सानदों। बेनि गेजेराव जेरै जों कालसारनि खोथा, कालसारखौ जों सारा आसामनिफ्राय आसामाव थानाय बर'फोरनि गोदोसोनानै थानाय जिफोर हारिमु दङ, मोसानाय मुसुरनाय दङ, बेफोरखौ जों लाबोनो सानदों। बेजोंनो लोगोसे जोंनि बर'नि जायफोरा नेसनेल लेभेल, स्टेट लेभेल मुं मोननाय मोसागिरि, खनगिरि बिथांमोनखौ जों जमा खालामनायनि खोथा सिन्था खालामदों। बेजों लोगोसे भलिबल कम्पिटिसना दंखायो आरो जोङो बेनि अनगायैबो जोङो बेवहाय जोंनि जायफोर दैदेनगिरिफोर फैगोन, जोंना जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि जथुमा दिनै
बर' कसारि काउन्सिलजों जोंना रिलेटेड जिहेतु इलेक्टेड बडि जायाखै इलेक्सन जायाखै बेनि थाखाय बे कनफारेन्सआव जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि आरो लोगोसे सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु लोगोसे लकेल एमएलए आथ' जोंनि प्रेसिडेन्टखा जाहैबाय बेजों आरो गुबुन गुबुन काउन्सिलनि माने सिएमफोरखौबो बहाय जोङो बाहागो लाहोगोन आरो जोंनि जातीय संगठनफोर बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद आरो आइजो अनसाय आफाद आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरनि मोनसे मोजां सावरायनाय जथुम लागोन बेफोरबायदिनो जों बहाय गुबुन जोंनि साखाथि फाखाथि थानाय जेरै माने असमिया थाबाय असमिया बिहु मिसिं क्रिस्टि आदि क्रिस्टि जायफोर जोंनि साखाथि फाखाथि दं बिसोर गासैबो हारिनि माने क्रिस्टिखौ जों दिन्थिनो नाजानाय जादों बेवहाय जों मोनसे मोजां मोनसे क्रिस्टि फेस्टिभेल कालचारेल फेस्टिभेल फाथिनोबो जों लादों आरो बेजों लोगोसे गोदानै मोनसे एक्जिबिसन साब कमिटियै जोङो दिनै मोनसे मेल जथुमफिननो नागिरदों एक्जिबिसन साब कमिटिया जोंहा लेब जाना थादोंमोन दा बे हिसाबै जों फिसा मोनसे मेल जथुमगोन दा दसे समनि उनाव बेवहाय जोङो फुल पर्यायनि जोंनि सासे सानै साब कमिटिफोराव सासे सानै सोद्रोमाफोरा हाबजोबैखौ जों दिनै सोना लागोन जोंनि थांखिया बेनो आरो दिनैनि बे जि मेल बेख'नाय बेवहाय जोङो आलासि महरै जोंनिनो आगुनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां बोसोनगिरि ललित चन्द्र बर' आरो एसबि गेजेर आरो गोजौसिन फरायसालिनि बिथाङा बारग' लेङाइ गाहाय फोरोंगिरिमोन दा बिथांखौ लाबोनानै दिनैनि बे हाबाफारिखौ जों मावफुंनाय जाबाय बेवहायनो मोजां खौराङा जाबाय जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चिफ बिथां खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि लेङाइ आफादगिरि आरो लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लादों बेनिखायनो जोङो बानजाय आफादनिफ्राय बाहागो लागिरि बिथांनोबो जों साबायखर बावदों आरो लोगोसे नोंथांमोनाबो फोस्रावनो फैनायनि थाखाय फिन साबायखर बावनानै जोंनि दिनैनि हाबाफारिखौ जों बेबायदिनो जाबायना फोरमायनाय जाबाय